Grand party Bibir Terna ini. Lagau. Oh. Lama-lama pipi. Lagafer dini sana. Ca party ni san. Mana honoब्ला मैया पिपि पार्टिया देरहाबाय हाग्रामा महरै बिथाङा देरहानो हाबाय ओंखायनो मोनसे रायजोनि थाखाय मोनसे गिदिर पार्टी होदों बयबो जालायगोन ज'नो नै सानावनो बे ओंखामखौ संगासिनो दङ ओंखाम जानायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ दा मोनसिगोन दा मानसिफोरा ज' जागासिनो दङ जाजेनबायनो रंजानाय दिन ना देरनायनि लाबाय हादो Bye nih ya, bahas sama sama ini खाना जादों बरिया आरो बेबायदिनो फैबाय थायाना ने 5 बोसोर उथिबाय थाथो मोनजाबाय थाथो 5 बोसोर उनाव ना 5 बोसोर उथिबायनो थाथो जों मोनजाबाय थाथो फैफिनबा देरबाय देरखाबाय थाथो जै नि राननायफोरखौ संख्रि नांगौ Lagau अमा बेदर फासि दिबिनो नेगासिनो दङ नै सैमाफोराबो ओंखाम बज'खौ जानो थाखाय नेगासिनो दङ नै फारसे दाउ बेदर संगासिनो Gimana nanggu tuh? Nambah. Jangan liang no. Vodka kau naik deh. Bila ni ya. Musuh bila berat. Oh ni beger. Siasanya. Beger. Siasa. Are bapa ek simon bos. अब तो देखिए लेकिन अब ना फिर या कर बिने पर भी जिला बिने और मा सुमाओ जा है बिबिले तो क्या पूरा बेले वो खा रहे Sandana, ger musa sanai
आगै सोरखौ नाहरनानै सान्दानाय थांतां तां तुलतां तां थांतां तां तुलतां तां सोरगिदिं गिदिं सा अ आगै खिजुरि सिङाव सोमजोरै थानाय बानाय सानाय आगै सोरखौ नाहरनानै सान्दानाय गेर गेरा गेर गेर गेरा गेर मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै सान्दानाय थांतां तां तुलतां तां थांतां तां तुलतां तां सोरगिदिं गिदिं सा Somos tiap, nanggo sunai nem sodai mari,